মন্ত্রী জনজাতি মন্ত্রী হিন চকরি জাখা जों ते बिन ताम एक्सपेक्ट खालामनि जनजाति मन्त्री हंकाय चिनि तिपारसन बगै स्कूल करै स्कूल का मारनाय कॉलेज करियो कॉलेज मारनाय तै करियो तै मारनाय नक करिनो नक मारनाय ऑफिस आदालत करियो ऑफिस आदालत मारनाय लामा करियो लामा मारनाय अबसिंग ना नंगने बेले स्कॉलरशिप माय स्टूडेंट ने प्रॉब्लम स्कॉलरशिप ठीक मते मारनाय इंग्लिश मीडियम स्कूल क्वालिटी एंड क्वांटिटी एजुकेशन मारनाय अबसे मुदांगना नंगने बेले ना अबसे मुदांगना नंगनाय के बाबा ने केतामो तावबुर खुंनानि बनबुर खुंनानि ताखमबुर खुंनानि वाकबुर खुंनानि अब खुंनाय एक्स्ट्रा दंब्लाबो तक बिसने वाक बिसने दंब्ले ने मंत्रीले बाय खुंनाय बाबा अब खुंनान माने कवर को जोंसि सानाय जिना आमानि कवर को जों बॉयस क्रिबे सिने जोंसि चूज खालायनाय ते खरसा ऑर्डर तोखा ते खरसा चिन आमानि को कवर को सायबस ऑर्डर तोखा जे खरसा चीफ मिनिस्टर बचिन ओहानि चीफ मिनिस्टर बकुनो स्पेसिफिक पार्टी चीफ मिनिस्टर या बकुनो स्पेसिफिक कम्युनिटी नि चीफ मिनिस्टर या बजत्तो सारा त्रिपुरा नि चीफ मिनिस्टर या बतिनि चिनि कायसे कग्र लैंग्वेज चिनि आमानि कग्नो बदिन टारगेट खालायै जों रोमांस क्रिमै हेने बतिनि अमाके तिनि स्टेटमेंट नि दङो चिनि आमानि कग्नो जों सानाय चिनि आमानि कग्नो जों बॉयस क्रिबै सिनाय अब चिनि इच्छा जिंना नांनाय खरसा बरखाय आं बुं नालिया बतिनि जनजाति मोर्चा नेता कतरिनि अनेक पुलिस उकलक बसांगति गुरि दं बतिनि गुरि दं गाहाम कक्सि केबा बतिनि सापुं सालबारिया बासनो महाराजा खुतो या बुं जे खुतेबा महाराजा फुना फुना हेने ह बुमु खुना ले बात छिरितको बुबाग्रा न बुबाग्रानि याकं काहुना रिसर्च सेपिनि तालकाव सरानि चुगिया खायसे अबरम नोंतिनि जनजाति मोर्चाले पडि जागासे नों आ जनजाति मोर्चानि पडनि नेता बेबो बुबाग्राले आसाय फोरबो बुबाग्रा ताबुबो बुबाग्रा ओलबो बुबाग्रा तंग हेसि बाजार बाजार सिरिया आणि मा फासं आणि ताखुक भुकसं आणि साक चालायरक आणि कुसुरक बुलान नरम आणि बखते खा कहम ते अकरा चाकरानो खुलुमुया फारो जों तिनि अमा हाकेनो गोबां मा जागाव चिनि बुबाग्रा थानजन कोन पिलाय दङ जों सायमानो चिनि सारा त्रिपुराओ चिनि बुबाग्रानि जे लीडरशिप जों तिनि साब जगै दङ बसकांनि चबाव जों कप्लायना थाङै दङ अब जत लुकुरसियो आमाके तिनि वेस्ट थुं खोवायं थुं नॉर्थ थुं साउथ थुं ओनकोतिं थुं सिपाइजलां थुं धलाइं थुं जत्तो जावनो चिनि बुबागारन वारियर्स सालबाया हरबाया खलाय तिनि सामुं खलायले चिनि लुकुरंनि गानाव तंगै तिनि बुबागारनि थानसानि खरंनि पेलाय केबा जों वानसुय दङ चिनि बुबाग्रा जे राजा राज सिंहासन आजुगै तंनाय रांचांनि माइरंगो माइचानाय बतिनि चिनि बागै सेक्रिफाइस खायै बतिनि हादलि बदलि मानजे कामे कामे गुरिवै सातों वाति मानजगै चिनि बागै चबा खलाय दंगो याबा ओ जरो जों जस्ट बुबाग्रा लगिरवै जों जत थानसा खागबाक्सा कगबाक्सा या फ्रेबाक्सा बसं थाना सिमसि आने जों साइमानो नेताजी सुभाष चंद्र बोस सामानि दं आगि नरक आना थैरि दि आं नरनो यक सामारि ने नेताजी सुभाष चंद्र बोस आगे सामाने दं या बुबाग्रा कम साव नरक आना लगिरि दि आं नरनो चिनि मानताय सकताय चिनि जे राइट्स तमना फिरगरिना आ कक्स आनबो जों अजारावो जेसेबानो चिनि बुबाग्रा केबें थौ जों आसुनो जों बुबाग्रा लगिरवै जों बसङा आगलायनाय बुबाग्रा केबें नाय र थापला हायके एबा हादलि बदले हेब्र कमनि मा थांनाय आमो जे चिनि बसकांगो चिनि बुबाग्रा लगिवो जों दंगै बसङा आगना नांनाय जे लीडर स्ट्रांगली socially financially logically systematically fight खेने रंगो अमगा चिनि बुबाग्रा जे लीडरशिप सारा त्रिपुरा लोकरं चाप खाबो ताबु पेबा ताबु सारा नॉर्थ ईस्ट नि लोकरं चाबै दं आमा हाके नुगै चिनि बुबाग्रा केबना बागै गोबां मा चिनि त्रिपुरा हावो त्रिपुरा सारंनो
জনজাতি মোর্চানি নেতা হিनै তম সাসিগিরি স্নাম সামজে বরতিনি কামি কামি গুরিত চিনি লোকরনো পাইনেন বাগৈ চিনি লোকরনো কনফিউজ খাইনেন বাগৈ চিনি বুবানো কেবেনানি বাগৈ ফেবা নরনো তিনি আগিও মইতো মানজাগিয়া তিনি কামে কামে গুরুই চিনি কামে কামে আমসে যে জনজাতি মোর্চা নেতা রক বরতিন নরনো পাইনেন ফাইনাই নরনো রাং বাই বলাইনেন ফাইনাই নরনো রাং বাই নরনো পাইয়ে আকই চিনি বুবারনি লামানি হইতে নরনো কাসুন নরনো চাইতো নাই ফেবা নরনো মইতো খলাইদি নরনো যে রাং বাই ফাইনে ফাইयो আর রাং নংনি রাংসি আর রাং নংনি রাং বাকে নংনি রাং নংনা ক্লিয়ার গে সানাই তাবুং নরনো কংনি বিসকক নরক জনজাতি মোর্চানি মিছিল ফাইগাंखाय নিনি বসালানি এসপি রনাই জনজাতি মোর্চানি মিছিল ফাইगांखाय নং রেশন কার্ড নো বিপিএল সানাमै রনাই অন্তদয় সানাमै রে নং থগাইনে ফাইনাই फेबा रिखेना हादि अब नौ मानथाइसि फेबा लगिखाय महाराजन मारनाय तांल महाराजन मारनाय महाराजा लगिरिखाय चिनि थिनां सामजानाय जनजाति मोर्चा नेता लगिरिखांखाय चिनि बोसाबतै बुसुकनि बखरनो जों फालिमा गाबोनाय आकक्सि ताय फालिमा गाबोनाय जों मावान सुनाय चिनि जे रेगानि रांमाय आं तमानि बातानि बृद्ध बातानि रांमाय आं तमानि नगनि रां हाबियां तमानि ओ टयलिनि रां हाबियां तमानि राबार बागानि जालनि रां हाबियां तमानि जे रांमाय आं तमायमोन जों ताबो सुद बा आसल बायखलै ताबो जनजाति मोर्चा नेता रक पकेट कबलुं कबलुं खै कामि कामि गुरिबो नरनो पाइना बागै हेबा आ रां नंनि रांसे आ रां ननो फिरoi तार हदे नरनो पाइने फाइगांखाय आ रां ननो नाहै चारि हाइसि आ रां ननो नंनि रांसे हेबा लगिका महाराजा रिनाय तांगै सिपिएम ना आमल सिमि तक्ति तिसा ताखुमबो सामा साबाय जों थगाय फाइमानि ताबुक सोजर सबायगा बेबा जों थगायजामा दाबो जों सियानोखा नांखाय जों दाबो जनजाति मोर्चा एबा लोकल समादरक एबा चिनि ओ कमरेड जों ता थगायसिने हिजि दा जों थगायजामा जों दाबो रोङै थाका गावन बय नरनो तो रां पाइने फाइगोन तो रां नाहाय चाखांगै नरनो लगी सानै जनजाति मोर्चानि मिसिलै दिनै आबरके नर बाहाय काटिनाय आबो नरनो नां साइकेलांनाय हिजि बाहाय काटिनाय आबो नरनो साइकेलांनाय ताबुक तो आ रां नंनि रांसि दौ खौदार आ रां किबलि तार हदे नरनो पाइने फाइगै रांखाय नाहावै चादि साफानो लगिगे जों महाराजा रिनाय तांगा महाराजा लगिरिना हिंगे महाराजा लगिरि गंगा चिनि थिनां सामजानाय जनजाति मोर्चा लगिरिगा चिनि बोसाबोदे बखर जों फालिमा गाबोनाय आ कक्सि चिनि हाना फालिमा गाबोनाय गान बगै तीन नरनो रां रिमानि परे नरनो जनजाति मोर्चानि मिसिलो थानाय लगी साफायनाय दारा बासै काका काकी मुना हिमनि चलो जनजाति मोर्चानि मिसिलो खनाय हिमनि साखाय नरक साकाति मातनाय भागे मातन हिंगाय जों खवाइनि बर हिंगाय जों लामा बो हिनो दौ नं याव केर पुजारि हुनो कामि कामि केर हुनो जाखा लामा बो हिनो छि खवाइनि बर रखाय नगे ताबुं नरनो सानाय खना मिसिलो हिमनि साखाय सासिरि खना चिनि पाराव लामा बोना दं जों पारा अंखरमायन सारि नय केर पुजारिबो अंखर दामान पारानि अंखरमायन ब्ले चिनि लामा बोगा अंखरमाया तै कार्य सापनतो सापुं पारानि के मा खया फातान बरो पारा माहाबिया अब नियम चिरागि सुसु बरसे छि नियम गेनरनो मिसे सानरो साखाय सासिरि खना चिनि पाराव केर पुजा हेकेबा लामा बोनानि दं जों पारा अंखरमाया छ गैतेसा पारानि किसा फातारे गै नरनो आ केर पुजानि आ पारा खबजेंगे सासिरि मियावा गाड़ी थांतानी यां कासले कें क्ली देरो चवान सिलक बिसना बसाय मेन सरी हागे मा सारे ब्ले हागे मा काटी नाय ह ए अब से बुदि तांगाय जोंनो बो बुइ थंगागा जोंनो थंनाय रंसो मा थंसिनाय ब्ले आककसे किन्तु महाराजा नो हंगाय महाराजा जेबर लगिसान हंगाय जेबर मिसिल मीटिंग हंगाय किसा लुमै दंगाय पेरासिटामल तैबा जों मा थालायनि हायसि हायना ब्ले तांगे हंगाय महाराजा लगिरिखाय चिनि थिनां सामजांनाय जनजाति मोर्चा लगिरिखाय चिनि थिनां फालजांनाय अब डिफरेंस दुया दं गामोन बगै दिनै अजराबो दिनै गोबां मा चिनि जनजाति मोर्चानि निदारक थाजिङो युट्युब खरसा नुगो चिनि एडीसी खरसा बीजेपी एमडीसी बुबागरान हाय कुडु बिन बासन 10 मिनिट बासन खाना माने 10 मिनिट बुबागरान बुंनाय अबै बिनि बासन पास पाइलांलिया नों जनप्रतिनिधि मन्त्री चंजाका रिप्रेजेंटेटिव सामजाका नोंनि एम एन ऑब्जेक्टिव को सादे दफानि बगै नों ताम प्लान खायतम दफानि बगै नों एडिशन बगै ताम डिमांड खायतु बुइतं चिनि आमसाय ताम स्कुल काहाम तु बुइतं चिनि आमसाय ताम ऑफिस कदाल तु बुइतं नि चिनि आमसाय बोलामा कतालंना नायतं चिनि आमसाय तैनि प्रॉब्लम ताम तं आको कि सारि बर साल फायके हर फायके बासन महाराजा मोर महाराजन बुं नावै बर बासनिया गा दिन पारसिंग या हाजि बीजेपी रं
Ngapa जों मा बुजिनाय तांगे हंकाय कखनो दङ जे बुफाङाव बोथाय गोबां आ बुफाङाव बुइना हारौ तांगे हारौ हंकाय आ बुफाङाव बोथाय जानान बागै आ बुफाङाव चिनि बुबाग्रा चिनि बुबाग्रानि सागो बोथाय गोबां दङ आबन बागै चिनि बुबाग्रानि केलेंनाय गोबां मांगै दङ गा अ जारबो चिनि बुबाग्रानो जत्त पाल खलाय लगिरिवै बसगां आगो हंकाय जों सालजा अ हानि अधिकार मानताय सकताय तंथाय नकथाय चाथाय ककथाय जे बेबाक सेकजागै दमनि जों आबो फेरगै माफिनाय जों 100% या 1000% guarantee with warranty जों बसगां आबो उनाय चिनि बुबाग्रा चिनि बागै तिनि ग्रेटर त्रिपुरा सानमानि जत्त लुकुरंनि बागै त्रिपुरा एकर्ड सानमानि जत्त लुकुरंनि बागै 125 amendment bill सानमानि जत्त लुकुरंनि बागै बीसी इलेक्शन बागै सुप्रीम कोर्ट केस कारमानि जत्त लुकुरंनि बागै तिनि अकजे डिमांड खायमानि अबकि त्रिपुरा मत खायना बागै सिमि देबा तिनि सीपीएम खायनि त्रिपुरा सा बिन बागैबो तिनि बीजेपी खायनि त्रिपुरा सा बिन बागैबो तिनि कांग्रेस खायनि त्रिपुरा सा बिन बागैबो जत्त बागै तिनि बुबाग्रा सानो बियाबा तिनि बुबाग्रा जे डिमांड खायमानो जे सानजांनाय जेनो जे बरन बाबो सानि दङ खरसा खरनि बररो बग सानि इंटरेस्ट बागै तिनि बुबागन केबंगै दङ आबन आं सानन मजंगो बुबाग्रा चिनि मानथायनो सेंनानि फाया निनि मानथाय माया आं मानसे बत्ति खालायनानै फायो बुबाग्रा निनि तंथायनो सेंनानि फाया निनि तंथाय गोमाजानो से बत्तिनि सनामरिनानै फायो बुबाग्रा निनि चाथायनो सेंनानि फाया नों अक सुबुंनि आङै दं अक पुयाङै दंमोन नन अक सुबुंनि चारनानै फायो आबो जों मुइदु खालायनो नांनाय हेबा अजारावो तिनि गोबां मा बरो तिनि बुबाग्रानो माजारा बेरु खरसा बरखाय आं बुं नालिया बतिनि जनजाति मोर्चा नेता कतरिनि अने पुलिस उकलक बसांगति गुरितम बतिनि गुरितम गाहाम कक्सि पेबा बतिनि सापुं सालबारिया बासनो महाराजा खुतया बुंज खुतेबा महाराजा फुना फुना हेने ह बुमु खुना ले बात छरिति बुबाग्रा न बुबाग्रानि याकम काहुना रिसर्च सेपिनि तालकाव सरनानि चुगिया खयसे अबरम नों तिनि जनजाति मोर्चा पडि जागासे नों आ जनजाति मोर्चानि पडनि नेता बेबो बुबाग्राले आसाय फोरबो बुबाग्रा ताबुबो बुबाग्रा उलबो बुबाग्रा तंग हेसि ngai tino borok tini bubagra no hai omogra angchau richau hini tini mazara pero bebo oborna ang sanani mujungu tini bubagra je raja ni bongshoni raja 184 জন raja ni buti 186 জন raja kongni bisingko खरकसा राजा चिनि बुबाग्रा न रांचा खादिउ कला गांगचे 184 জন राजा जदि बुबाग्राने 1 केजी के रांचा खादिउ कला गांगाय 184 केजी बुबाग्राने थे रांचा तंगले तिनी बुबाग्रानो तुमजदे खरकसा राजा 1 केजी खले हीरा मणि मुक्ता खादि कला खायचे 184 केजी बुबाग्राने हीरा मणि मुक्ता तंगले नों तिनी खरकसा नेता तो पार्टी तो थानै फाइनाय कुनो पार्मानेंट ग्रहैचे बुबाग्राले पार्मानेंट राजान तंगले हेचे नों मजे मानि दे मजे मानिया बुबाग्रा राजान तंगले हेचे ताबु चिनि बुबाग्रा मुंगै खारचे मतायो पुजारी जागो त्रिपुरेश्वर मन्दिर पुजारी जागो तागो प्रति बছর ना आगिनि सिरसि देहाके गार्ड अफ ऑनर जागो दुर्गा पूजा पुरु आबोनो चिनि राजान परिचय आन बगै तिनि अजरबो चिनि बुबाग्रा केबंना बाय गोबां मा मुखु सुबि फाइने बतंनाय ककरं फाइने बतंनाय इंराजी करंबो फाइनाय हिंदी करंबो फाइनाय बांला करंबो फाइनाय गोबां फाइनाय हेछि बुबाग्रा केबंना बगै पेबा लीडर खरकसान लीडर दंनाय लीडर ऑफ द लीडर जे लीडर जौतन तुइदुलि बसगन सभा कपलाय मानके अबंग चिनि बुबाग्रा आवन बगै तिनि अजरबो जों तिनि जत बुबाग्रा वारियर्स तिनि सालबारि हरबारि खले जत आम जे जों बुबाग्रानि थानजन कौन पेलाय दंगो ताय कगन दंगो पालनके जों साल नुलायनाय बसगांगो जों चिनि टीटीएडीसी हाबंनि जे इलेक्शन ना थाङै दंगो वीसी इलेक्शन ना थाङै दंगो वीसी इलेक्शन जों अनकन्टेस्टेड लांनाय चिनि मानदे पुलिनपुर कन्स्टिट्युएन्सी बिजंगो जे विलेज कमिटी तंगमने जत विलेज कमिटी होनो अनकन्टेस्टेड ओनली त्रिपुरा मते कैंडिडेट मिसिं नाय अब जों जत लोग थाङ तंगन बिसिते ताइ खरकसा जों जनजाति मोर्चा नेता जों सामान खानावो चिनि एडीसीओ सीट तंगमाने एडीसी कन्स्टिट्युएन्सी सीट तंगमाने जत तंगमासे टोटल 28 ता सीट तंगो दो पेबा बरकताम साका 28 ता सीट तंगमान बिसे 30 ता माने फाइनिबो वाना खाबले सीट तंगमासे 28 ता माने 32 ता माने फाइनिबो गाउन बगै सनुखा जोंगा आम कतर कगला साया दो 28 ता बिसे कम से कम 24 ता तो 25 ता तुइले महाराष्ट्र से हाइन एडीसी फिरनाय आबले जों ग्यारान्टी होदि वारेन्टी साइकेल मानसि आन बगै जों थानसा मातंनाय ग्राग मातंनाय चिनि बुबाग्रा बुइजेस खामे सावो जों आजों थानसाखले बुबाग्रा लगे मारनाय चिनि बुबाग्रा बुइजेस केबेंगो जों आजों बुबाग्रा लगे रोय जों बसं आगो मा थालायनाय तांगे के चिनि बुबाग्रा जे लीडर जे स्ट्रांगली फाइट खेमनो
जे लिडार ज्ञान बाय बुद्धि बाय खलाय जतन लुगो नरं साबै तिमानो हरकसा लिडार तो जों बुइना लिडार जों चिनि बुबाग्रानो केबनायरानो अमन सानन मसुगो नों तिनि बुबानो केबंगि दङ निनि बोसाबोतिनि मोखांनायसो नों कक सादि निनि बोसाबोतिनि फ्यूचर नासि नों बोसांगो आगोगदि तांगे बुबाग्रा चिनि दफानि बागैसे चिनि थिनांनि बागैसे चिनि बोसाबोतिनि बागैसे फाइट खायो बबिनि साइजुं साखाजेन बागै फाइट खालाया आन बागै इनो अजारावो जों नुगै दङ चिनि बुबानो केबंना बागै गोबां मा खरकसा मन्त्रि जनजाति मन्त्रि हिन चौकरि जाखा जों ते बिनथां ताम एक्सपेक्ट खालायमानि जनजाति मन्त्रि हंखाय चिनि तिपारसन बागै स्कुल करै स्कुल का हमारनाय कॉलेज करियो कॉलेज मारनाय दै करियो दै मारिनाय नक करिनो नक मारिनाय ऑफिस आदालत करियो ऑफिस आदालत मारनाय लामा करियो लामा मारनाय अबसिं ना नंनाय बेले स्कॉलरशिप माय स्टूडेंट ने प्रॉब्लम स्कॉलरशिप थिंग मते मारनाय इंग्लिश मीडियम स्कूल क्वालिटी एंड क्वांटिटी एजुकेशन मारनाय अबसे मुदांना नंनाय बेले ना अबसे मुदांना नंनाय के बाबा ने केतामो तौबुर खुंनानि बनबुर खुंनानि ताखमबुर खुंनानि वाकबुर खुंनानि अब खुंनाय एक्स्ट्रा दंब्लाबो तक बिसने वाक बिसने दंब्ले न मन्त्रीले बाय खुंनाय बाबा अब खुंना नै हेबले न न चिनि दफान बगे सामु खलायनानि चिनि दफान बगे वान सुंनानि चिनि दफान बगे स्कुल कॉलेज काम खोलंनानि लामा काम रेनानि हॉस्पिटल रेनानि कॉलेज रेनानि अमन बगे संगो तकबुर खुंनाय आलगान दङ एक्स्ट्रा बरक जे बरक तक बिसनेस खायो अमन बगे बिसि कलकक सालिया चिनि आमसानि जतो लुकुर चिनि बुबाग्रा ताम साबसिम काजु मुखनाय दंदि चिनि बुबाग्रा ताम दागि आमसिम खलाय दंदि अमसिम आमसिकै नंगो थानजा तंनि ग्राक दंदि कौन दङ थानसानि फानो रांनि फान पाइया जेसेबां कोटिपति मालिक दे थानसानो रांनि फान पाइया आवन बागै अ थानसान किरिजांमान बागै न तिनि गोबां तमसा सिकिर सामजागै जों तिनि कामे कामे आमसाय गुरि तमान नगो तायंकै तक बेपारे हाय पुन बेपारे कामे कामे गुरु जे बरक पाइजांनाय रांबाय बो फालि बोरि जांनाय जे बर रांबाय पाइजांनाय बो फालि बोरि जांनाय तायंकै जों त वाक बेपारे पाला वाक बेपारे रो पारा वाक पाइने फायंका वाक नबर रिजा तनिबा रिया आ वाक न फालान बागै पाइ बर हायसि आन बागै जे बर रां पाइजांनाय बो फालि बोरि जांनाय आन बागै जों पाइजांनाय मानिया नांखांकै जों से आबर पाइनाय हेसि आन बागै तिनि बुबाग्रा हाय लीडर जों स्ट्रंग लीडर मांका जे लीडर बिसितै जों बसकांगो जिने दफानि जे राइट्स दमनि जों सातक जातक जों फेरगो मानाय बेबा आनि मा फासं आंनाव टेक्स कक बयदो खालायनो जों जों मुइदो चिनर गोबां मा चिना अखरा जाग्रा दंनाय जों त हिस्ट्री चेरि नेगे जों सायमान आबनो चिनि अखरा जाग्रा बुकते जों खनाका चिनि बोरि रक सालचा रिगेनाय कानानि बागै चबा खालायमानि नर मुइदो दंमाय नेबले रिगेनाय कानानि बागै चबा मा खालायकेबले मुइदो दंमाय नेबला जे रिगनाय चिनि दफानि सिनिमो रिगेनाय कानानि बागै चिनि बुमारक चिनि बुखुकजु सं बुजाखा तगजाखा जेलो हाबजाखा गोबां मा टर्चार खालायजाखा चिनि बुमानि चिनि दफानि चिनि आमानि कालचारनो जों नारनानि बागै आमा हाय साल तमु जदि जों खासि हंखाय तेसे फिरगो फेबिनाय चिनि आमानि कबर को जोंसि सानाय चिनि आमानि कबर को जों बॉयस क्रिब सिने जों चूज खालायनाय ते खरसा अर्डार तखा ते खरसा चिनि आमानि कबर को सायबस अर्डार तखा जे खरसा चीफ मिनिस्टर बचिन ओहानि चीफ मिनिस्टर बकुनो स्पेसिफिक पार्टी चीफ मिनिस्टर या बकुनो स्पेसिफिक कम्युनिटी नि चीफ मिनिस्टर या बजत्तो सारा त्रिपुरा चीफ मिनिस्टर हेबो बतिनि चिनि कायसे कग्रो लैंग्वेज चिनि आमानि कग्नो बदिन टारगेट खलायै जों रोमांस क्रिरिमा हेने बतिनि अमाके तिनि स्टेटमेंट नि दङ चिनि आमानि कग्नो जों सानाय चिनि आमानि कग्नो जों बॉयस क्रिब सिनाय अब चिनि इच्छा जोंना नांनाय आबन बगै दमु जरि जों ताब खासिबो जों थानसा गै जों बबागन लगरि हंखाय ओ रिगेने कानाबो चब खलायना मा नांमा हाय साल जों चिनि आमानि कबर कक साना बगै जों तेसा हायके चब मांखर फिनाय आउन बगै जरामति फायासने जों तियार मा तंनाय जों कायचम मैयाबरि मा सानाय जों बबागन लगि मा हिमनाय आउन बगै दिने अजाराबो जों जत थांजा मा तंनाय कराग मा तंनाय खाबा समा तंनाय ककबो समा तंनाय बबागरा जे सामान्य अलामते हिमबो जों बसंगो जिन बबागरा चबानो जों कप्लाय खलायनांनाय ngajeng muitu matanai mission 2028 chini bubagrano ohani chief minister snambai chini ohana salgna bagai sing jotto tiar ma tongnai 2028 to sing chini bubagrano ohani chief minister ma snamnai rasung nistung naro jota kaham guru tongdi